आसामाव एसटिफोरा रैखाथि गैला नामा? मा जाहोनाव दास टाइटेलनि सासे सुबुङा एसटि सार्टिफिकेटनि गनायथि बिलाइ मोननो हाखो? मा जाहोनाव सासे दास टाइटेलनि सुबुङा राभा महरै गनायथि मोननो हाखो? बेयो मोनसे गेदेर सोंथि। सावगारियाव नुनाय गनायथि बिलाइया मोनसे एसटिनि फोरमानलाइ। बे फोरमानलाइयाव बेखौआ गामिनि हिमाश्री दास बिफा सनेश्वर दास बिथांनो एसटि महरै गनायथि होदों। जाय समाव हिरा सरनियानि नंखाय एसटि सार्टिफिकेट लानायखौ लानानै गोजौ बिजिरसालियाव बाथ्रा दान्थे-बिदान्थे जाबाय थानाय समाव एसटि सार्टिफिकेटनि गनायथिनि मोन्थाइखौ जिल्ला बेंगिरिया गावनि आवथायाव लादों। बे समाव बेफोरबायदि सासे दास सुबुङा राभा हारिनि बिमुं लाना एसटि सार्टिफिकेट गनायथि मोननो हानाया बेसेबां गनायथाव? बेनि थाखाय ट्राइबेल संघआ मा राहा लागोन बेखौ समावसो मिथिसिगोन। आसामाव एसटिफोरा रैखाथि गैला नामा? मा जाहोनाव दास टाइटेलनि सासे सुबुङा एसटि सार्टिफिकेटनि गनायथि बिलाइ मोननो हाखो? मा जाहोनाव सासे दास टाइटेलनि सुबुङा राभा महरै गनायथि मोननो हाखो? बेयो मोनसे गेदेर सोंथि। सावगारियाव नुनाय गनायथि बिलाइया मोनसे एसटिनि फोरमानलाइ। बे फोरमानलाइयाव बेखौआ गामिनि हिमाश्री दास बिफा सनेश्वर दास बिथांनो एसटि महरै गनायथि होदों। जाय समाव हिरा सरनियानि नंखाय एसटि सार्टिफिकेट लानायखौ लानानै गोजौ बिजिरसालियाव बाथ्रा दान्थे-बिदान्थे जाबाय थानाय समाव एसटि सार्टिफिकेटनि गनायथिनि मोन्थाइखौ जिल्ला बेंगिरिया गावनि आवथायाव लादों। बे समाव बेफोरबायदि सासे दास सुबुङा राभा हारिनि बिमुं लाना एसटि सार्टिफिकेट गनायथि मोननो हानाया बेसेबां गनायथाव? बेनि थाखाय ट्राइबेल संघआ मा राहा लागोन बेखौ समावसो मिथिसिगोन। आसामाव एसटिफोरा रैखाथि गैला नामा? मा जाहोनाव दास टाइटेलनि सासे सुबुङा एसटि सार्टिफिकेटनि गनायथि बिलाइ मोननो हाखो? मा जाहोनाव सासे दास टाइटेलनि सुबुङा राभा महरै गनायथि मोननो हाखो? बेयो मोनसे गेदेर सोंथि। सावगारियाव नुनाय गनायथि बिलाइया मोनसे एसटिनि फोरमानलाइ। बे फोरमानलाइयाव बेखौआ गामिनि हिमाश्री दास बिफा सनेश्वर दास बिथांनो एसटि महरै गनायथि होदों। जाय समाव हिरा सरनियानि नंखाय एसटि सार्टिफिकेट लानायखौ लानानै गोजौ बिजिरसालियाव बाथ्रा दान्थे-बिदान्थे जाबाय थानाय समाव एसटि सार्टिफिकेटनि गनायथिनि मोन्थाइखौ जिल्ला बेंगिरिया गावनि आवथायाव लादों। बे समाव बेफोरबायदि सासे दास सुबुङा राभा हारिनि बिमुं लाना एसटि सार्टिफिकेट गनायथि मोननो हानाया बेसेबां गनायथाव? बेनि थाखाय ट्राइबेल संघआ मा राहा लागोन बेखौ समावसो मिथिसिगोन। বাইক চালকৰ বাবে সুখবৰ। কোকৰাঝাৰৰ জিডি ৰোডৰ এক্সিছ বেংকৰ কাষত দাওহাৰু অটো এজেন্সিয়ে দিছে ভাল খবৰ। দাওহাৰু অটো এজেন্সিত উপলব্ধ ধামাকা স্পেচিয়েল অফাৰ। অতি কম খৰচত বাজাজৰ কেইবাটাও মডেলৰ বাইক ফাইনেন্সত লাভ কৰিব দাওহাৰু অটো এজেন্সিত। বাইক লোৱাৰ সপোন পূৰণ কৰাৰ সুবৰ্ণ সুযোগ লাভ কৰিব দাওহাৰু অটো এজেন্সিত। 11,500 পৰা 19,500 টকা ডাউন পেমেণ্ট দি বাজাজৰ পালচাৰ প্লেটিনাৰ লগতে অন্যান্য মডেলৰ বাইক সহ ফ্ৰী হেলমেট লাভ কৰি দাওহাৰু অটো এজেন্সিত। কম মূল্যত বাজাজ ফাইনেন্স লিমিটেড নতুবা এক্সিছ বেংক লিমিটেডৰ অধীনত ফাইনেন্সৰ সুবিধা লাভ কৰিব। কেৱল এটা ফটো, পান কাৰ্ড, আধাৰ কাৰ্ড, ভোটাৰ আইডি আৰু বৈদ্যুতিক বিলেৰে সুবিধা লাভ কৰিব পাৰিব। সবিশেষৰ বাবে যোগাযোগ কৰক 8473883986 অথবা 0366127050 অথবা 9957644326 নম্বৰত।